Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय तो इन्टारेस्ट थानायफ्रा एसे नायलांदोलाय आरोना दिनैहाय माने बोथोरा एसे एकदम थान्दा थान्दा जादों अखायाबोथ' गोलैबाय गोलैनांगौखिनियाना दा आङो फोथाराव दंफैयो रायजोफोर नोंथांमोननोबो आङो एसे दिन्थिगोन आरोना आरो दिनैनि आपडेट्सखौ नोंथांमोना मिथिखाबाय तो बे टपिकनि सायावनो आङो आपडेट्सखौ लानानै फैदों जोङो सावरायबाय थाखानायखा आरो मिथिनो मोनखानाय तो बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा पीएम किसान तो 22 नम्बर इनस्टलमेन्टखौ जोङो बयबो नेनानै दङ तो बे टपिकनि सायावनो दिनैहाय एसे सावरायलांदिनि आरोना तो आङो दा दंफैयो फोथाराव एसे माने दै लाबोदोंमोन आरोना नै नोंथांमोननोबो एसे देखायथारनोसै एकदम दैया पुरा फुल जानानै दङ आरो हरैजाय सिगांथिं बारा गैया माने उनथिं हाबनानै बेयाव जमा जाफैजोब्बाय दा एसे अखा हादों आं बेवहायनो दै एसे नायगासिनो आरोना बै गेजेरथिं सिगांथिंजाय माने ओरैहाय दैयानो गैया बै सिगाङाव ओरै होजोबनांगौ तो हाबफैनांगौ निस्सय बान्दोनिफ्रायबो फैगासिनो ओरै सिगाङाव दं जाम्फैयाहाय एकदम हरजानिफ्राय फैगासिनो आरोना तो दा अखाबो हादों दिनैहाय एसे दा बेखायनो आङो एसे खफ्रि सफ्रि हमनानै फोथारावनो दङ आरो दा दै नङाब्लाबो जाया आबादा बिराद खस्थ' जायो मिथिनो मोनखायो गोरान बोथोरनिब्लाबो माने खस्थ' खालामनानै दैखौ बुथुम मावगासिनो आरोना आबादखौहाय उफाय गैया दा जियानो हक आं एसे भिडिअ क्लिप्सबो होगोन अखाया बिराद गोबावनि उनाव हाबाय आङो मथा-मथि बाहेरायाव थानायनिया बेबायदिनो न'आव थाफैनाया आङो बाहेरनिफ्राय फैनाया 5 माससो जाफैबाय नै तो अखाखौनो लोगो मोनफैखायाखैमोन आरोना दाखालि बावै गेजेराव एसे अखा हादोंमोन किन्तु थाइफा थाइनै थाइफ्रिनानै अखायानो गैखाया दा जियानो हक रायजोफोर पीएम किसाननि 22 नम्बर इनस्टलमेन्टखौ जोङो हाबगोन होननानै मिथिनो मोन्दों आरो गोबांथार बेबायदिनो जोङो सुलुं बा निउसफोरनिफ्राय जोङो मिथिनो मोन्दों आरोना तो जोङो नेनानै थानि निस्सय गाबोननि दिनाव पीएम किसाननि राङा डीबीटी जोङो डाइरेक्ट बेनिफिट फान्ड ट्रेन्सफारनि गेजेरजों जोङो रांखौ मोननो थांगासिनो निस्सय ना तो नेनानै थानि रायजोफोर बयबो जोङो 2000 रांखौ मोननो थांगासिनो दं निस्सय बारायगोन पीएम किसाननि राङाबो गुबुन गुबुन रायजोफ्रावहाय जोङो पीएम किसाननि रांखौ बारायनायखौ जोङो मिथिनो मोन्दों नाथाय दिनैसिमबो जोंनियाव बेबायदि बारायगोन ना बाराया दासिमबो जेबो आपडेट्स गैथ'वा स' जोङो दा मिथिनो मोन्दों बेवहाय अफिसियेल वेबसाइटआव तो जोङो 13 मार्चआव हाबगोन होननानै दा जोङो नेनानै थादिनि जोङो मिथिनाय बायदिब्ला पीएम किसाननि राङा माने बेलासे समावसो हाबगोन जाहैदों आरो बेलासेयाव हाबोब्ला स' एकाउन्टआव ट्रेन्सफार जानायाव एसे टाइम लायो बेखायनो जोङो नेक्स्ट दिनाव चेक खालामनो हायो दा जियानो हक आङो फोथाराव दङ एसे माने दै नेगासिनो आङो गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन रायजोफोर बिदिनोसै एसे माने फोथाराव नांनि आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय